हाखु दाखु खेबनानै जालायखासैनो फुङावनो हेलौ रायजोफोर गोबाव जाबायमोन फुटबल मेचनि भिडिअ लाबोयैया ओमफ्राय दिनैनि ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननो देखायलांनोसै बे अन्थाइबारि माया क्लाबनि फुटबल मेचआ दिनैनिफ्राय जागायगोन ओमफ्राय गाबोन गैया समफोर दं बिदि गेजेराव सानसे गेप दा नायलांबाय थादो हाबहैनोसै आंबो नै बे जाहैबाय गेट टिकेट काउन्टार पकरि जानो गोसो दंला नै चिकेन पकरि बेखौ सावो आरो बे जाहैबाय टिकेट काउन्टार VIP 100 नै जेनेरेल 50 थाखा अनलाइनबो जाखायो स्ट'ग्राफोर नुनाखिसैलै लांनोसै सिङावहाय बेसेबां मानसि जाजेनखो ओमफ्राय नै बेयावहाय लटरिबो लाफानाय जादों जेब्ला खेला जोबो अब्लानो जागोन खेलायाबो वाह दा एसे मानसि जाबायना जाहांबायथ' ओइ थांनायसै सोरबा लटरि लानांगौ सम लायो हरनि लामायाव लाखायो बेनिफ्राय लांनो हागोन गोसोबायदि ना लाखानायसो इयो फानदोंसो दा जों माबायावसो लागोनलै बेसेबां प्राइसआलाय 100 थाखा माबालाय 100 प्राइस 100 3 लाख मोनगोन 3 लाख गिदिर थ' नै खायसा जायनो फैनो लांदो गोसोबायदि बाहेरायावबो सिङावबो फानगासिनो लांनो हागोन दिनैसो जागायजेनखागोन खेला जोबनानै जाखागोन ने खेलायाबो फाइनालावनो जागोन खेलायाबो बिबार बावनाय आरो केन्डेल सावनाय हाबाफारिया जोबोब्ला आलासि बिथांमोना सोनाब फारसे मोखां जानानै जायगायावनो गसंनानै थागोन आरो जोंनि बे समाव बे जेननायनि जाहैबाय ओमफ्राय नैबे माबा प्राइज केपारनि ओमफ्राय बे बलनि जाहैबाय नैबे देरहानायनि ट्रफि समायना बानायदों गेजेराव दङ बिथांमोननिनो बिमा मानगोनां जनाखि बर' आरो बिथांखौ मान बावगोन जोंनिनो मानगोनां प्रिन्स
बरगयारि मानसियाबो ओरैबायदि जाखादोंना खनसे स्राय देखायनोसै दा हाफ टाइम जानानै गेलेफिनबाय आरो नायदो मानसिखौ खेलाया इन्टारेस्ट बिराद नायनो मोजां जादों ओरैबो सोयो ओरैबो सोयो एलबि एफसिया गलबा ओमफ्राय बारदै सिख्ला एफसिया गलनै टाइमा जोबहां जाबाय लानायाव बेस्थ' गासैबो एक्ट्रिसफोरजों फट' लागोन जाहैबाय माबायदि नायहाब लायो नै एक्ट्रिसजों फट'खौ फार्स्ट लाइटल' जोंजोब्बाय नै एक्ट्रिसजों फट' लानाया आखाया ओरै होन केमेरामेनफ्राबो नुवाखै दावरावल'खा